खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 29 मे 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो बाख्नायजागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव अदेबानि बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुनखौ हेफाजाब होनो गोसो जागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोद रमान्टिक मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन आरो गोजोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ हेफाजाब लुबैगोन। रांखावरियाव मोजां धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ अदेबानि बोनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सरासनस्रायै दिनै गोसोखौ रमान्टिक मोनगोन। सोरजोंबा एना एनिबो जालायनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया आद्रा थागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। खहा जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान सनमान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोबां बिथिङाव हेंथा नुजाथिगोन। अदेबानि गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव मान सनमान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनोब्ला दिनै हेंथा नुजानो हागौ। मकर राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानियाव मुखुब थागोन आरो खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो बिबान मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव मान सन्मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंफोरजों लोगो मोनलायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।